खुलुमबाय। स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। साननैनि हाबाफारिजों अदालगुरियाव आबादारि मेला खुंदों। नोंगौ, आबादा थांना थानायनि जिउ राहा। आबादारिफोरखौ जौगाहोनो आरो थुलुंगा होनो अदालगुरि जिल्ला आबादारि मावख'आव साननैनि आबुं हाबाफारि लानानै आबादारि बिफाननि बानजायनायाव आबादारि मेला खुंदों। मख'नो गोनांदि, आबाद मावनानै मोननाय फिथाइखौ थोंजों सरकारनि हेफाजाबजों बांसिन बेसेनाव माबोरै फाननो हायो, आबाद मावनायाव नांगौ जानाय मिसिनारि आगजुखौ सरकारनिफ्राय माबोरै मोननो हायो आरो आबाद मावनायनि बायदि आदब खायदा मिथिहोनाय, माइ, मैगं थाइगं, फिथाइ सामथाइ आबाद मावनायनि मुलाम्फाखौ आबादारिफोरनो आदब होनो रोंगौथि गोनां आबादारिफोरखौ हांख्रायनानै जिल्लानि जाखांफुनाय आरो माखासे जाफुंसार आबादारिफोरनो फोरमायनाय बायदिजों आबादारि मेलाया खुंजादों। अदालगुरि जिल्लानि आबादारि मावख'आव खुंनाय बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गाहाय दरखं बेखेवनायजों लोगोसे आबादारिफोरनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दानिया फैदो, बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया आबादारिफोरनि सायाव मा फोरमायखो आबुङै खोनासंना लानि। माने बोसोरफ्रोमबो बे प्रत्येक डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदि किसान मेला जायो आरो बेबायदिनो दिनै 2026 सननि जे उदालगुरि जिल्लायावहाय मोनसे किसान मेला बाहाय बिथांमोना अर्गेनाइस खालामदों। बाहाय जिल्लानि मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय आबादारिफोरखौ बाहाय लिंहरनाय जादों आरो दिनै बे अनुस्थानावहाय जोंहा माखासे साइन्टिस्टफोर फैगोन रिसर्स पार्सन हिसाबै आरो जोंहा जायफोर आबादारि दं, बिथांमोनजों बिथांमोना सावरायलायगोन। आथिखालाव जों मिथिगौ, गोदान गोदान टेक्न'लजि ओंखारबाय, गोदान गोदान मेसिनारिफोर ओंखारदों आरो दानि जुगा गोबां बादायलायनाय जुग। बे समाव जों बोरैहाय जों जि खेथि खालामो, बेखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय सोलोंनायनि मोनसे खाबु, बेखौनो बेवहाय सोलोंनो हागोन, रायलायलायनो हागोन। आरो बिसेसभाबै आंथ' बुंदों जे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ जोंनि बिटिसि आवहाय जाबायदि अबस्था, बेखौ जों थिग खालामनांगोन आरो बेखायनो गासै अफिसारफोरखौ, जोंनि आबादारि बिथांमोनखौबो आं खावलायदों जों ज'है खामानि मावनो। मानो होनब्ला 80-90 पारसेन्टआनो आबादारिनि सायाव माने सोनारनो गोनां जायो। दा बेखायनो जों बे डिपार्टमेन्टखौ जुदि एसे गुरुत्थ' होआब्ला इयुनाव गोबां जानाय मुवाफ्राव हयथ' आंखाल जागोन। दा बेखायनो बांसिन जों गुरुत्थ' होनांगोन बाहाय। बिसेसभाबै बे दिनैनि बे किसान मेलानि जुगिदि आबादारि आरो साइन्टिस्टफोरनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय जागोन आरो गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोना सोलोंनो हागोन। आरो दाथ' जिबायदि थासारि, मोजां नङा। आरो जोङो जिहेथु गोदान सरकार दादों, जोङो जिहेथु जों गोदान बाजेटआवसो जों फैसा मोनगोन। आं नाजानो मोजां फोसाबनो थाखाय, कारण दाथ' मोजां अबस्था नङा। जों जुदि नायनो थाङोब्ला जोंनि उदालगुरि अफिसखौनो नायदो, थांनाय 5 बोसोराव बिथांमोना बे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जेबो मावासै। बाहाय जिरायनो हानाय मोनसे अबस्थायानो गैयामोन। क्वार्टारफ्रा ओरैबायदि बायला जिलामोन, थानायनि अबस्थायानो गैयामोन, गथै हाग्रा गुदुमोन। आं जेब्ला एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ दायथ' लानानै जेब्ला बे कम्पाउन्डआव फैयो, गथै हाग्रा गोनजा, माने पेसाबखाना गैयामोन, फायखाना मोजां गैया, दैनि बेबस्था गैया, जेबो गैयामोन। दा बेफोरखौ नुनानै आङो बेफोरखौ एसे एसे फोसाबनो इतिमধ্যे आखायाव लाबाय। मानो होनब्ला अफिसारफ्रा अब्लासो खामानि मावनो हागोन, जेब्ला थानाय मोनसे जिरायनायनि मोनसे मोजां परिबेस थागोन, अब्लासो बिथांमोनाबो खामानि मावनो हागोन। आरो जायो, बेखौथ' जों बेखौनो सावरायबाय थादों, बोरैहाय जों जिखिनि आबाद मावगोन, जिखिनि प्रडाक्सन जों खालामगोन, बेखौ फाननायनि बेबस्था, फाननायनि जायगा जों बेबस्था खालामना होनांगोन। आरो दिनै बे बिथांमोना मोनसे टपिक निस्सय लादों, बेखौ बिथांमोना खालामगोन। आरो मोनसे बाथ्रा, अफिसारफोरखौ आं नांगौबा ट्रान्सफारबो खालामनायनि थांखि लादों। नों स्ट्रिक्टलि खामानि खालामनांगोन। मानो होनब्ला दाबसे जायगायावनो बिसोरो बोसोर बोसोर थानानै मोनसे लबि खालामना लाबाय। बेहाय जाय अफिसारफोरानो फैयो, बेखौ बिथांमोना सिगिनानैबाबो मानाबाबो लबि खालामजोब्बाय, खामानि मावनायनि परिबेस होआ। दा बेखायनो बिनिफ्राय होखारनायनि बेबस्था खालामदों। अकल उदालगुरिल' नङा, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिबो एसे सोलाय सोलाय खालामगोन। आरो बे माबा मोनसे गाज्रि मोननाय नङा, जुदि गोदान जायगायाव थाङोब्ला गोदान गोसोयै खामानि मावनायनि मोनसे परिबेस जायो। आरो बेखायसो आरो।